मालाय फिसौजो मोननानै जि खुसिखा आफाया बिराद मोसालायखादों मालाय मोननायल' लगे एजा आइ थांजोबसिगोन दिनै भिडिअ लानो मोनाखै भिडिअ लानो मोनाखै दाखालि आफाया मोसालायथारदों आरो मालाय खुलुमबाय जाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायजोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय ओमफ्रायहायनो आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय मेडिकेल कलेजाव थांनो नागिरदों जोङो रानिजों आंजों ओमफ्राय जोंहानि आब'आ नानि फिसा मोनदों आरो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै होननानै सानबाय ओमफ्रायहाय नै दिनैहाय जों सानबा जाबाय आरो फार्स्टनिफ्रायनो आं भिडिअ लानो हायाखै माने इमान बेस्थ' खामानि जाबाय थानानै भिडिअ लानो हायाखै ओमफ्राय दिनैहाय माने रिलिज होसिगोन आरोना न'आव थांसिगोन बिसोर लांहिनाव ओमफ्राय दिनैहायसो आं भिडिअखौनो एसे लानोसै होननानै सानबाय आरो थ'थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्रायहाय नै जों दा थाबायगासिनो दं आरो राजामोनहाथ' सब दंहैजोबखायो दिनै रिलिज होसिगोन नालाय एसे नायस्राजोबनोसै बयबो होननानै गासिबो थांजोबनो ओंखारबाय आरो जोङो ओमफ्रायहाय लामायाव दसे अट' नेदोंमोन अट'खौनो मोनासै थाबायगासिनो दं आरो दा जायगासिम मोनहैबासो देखायनोसै उन्दुदों नै मानसि फिसाया एरान ओमफ्राय रानि फिसाया मैया खै थारिख मोनलाय रानि मैया 14 ना 15 मैया 15 थारिखनि मोनानि 10 बाजियाव रानि फिसाया जोनोम जादों आरो 15 थारिखनि हरनि 10 बाजियाव नानि फिसा गोजोननि जाफैलाय गोजोननि बिनानाव ना मा नाम दोनगोन मिथिया Nada, hai no tete, hai no le, naiding ni, megon naiding malai, mungkin naiding nani ya megon. Mundi ku nai nang mo la. Undulang pinsin sini. Cái này là lông. Siêu không mang nhạc theo. Siêu mà. Selama tadi dia. Hôm nó là đứng này. Siêu đang hùng khát đứng này. Siêu đang hùng đứng này. Siêu gulo siêu. Anjir gulo. Ai cina buji gulo tar. Sambung banget. Jangan thưa halamine, jangan thưa cái này nè, jangan thưa cái nè. Này mà lấy số bạc tức, nanti kapan nama kan? Siapa ni ni pun ni ada tiada tugas semua.
थाबायाबा इसे थाङो दानि थाबायगौ आफि थाबायोनो सोरखौबाखौ थाबायोनो सावनाना थांनो ओंखारबायनो रानिमोनहा थांसिगोन दिनै एकदम दिपुनिफ्राय लांनो थांसिगोन रानिया Kita sana, panel, bang sini sana. Jadi ni tu nak sini tu. Nasi dalam ada, cuma belum saya. Ini tu cakap lanci ni. Cakap lanci. Kenapa? Lani, dari 당신은 나는 라보드. 이제 내가 시작해. Akan duduk mana? Sampai. 난 카메라니까. 나는 셔링 어디 보이더구나 전화가. 나 미리 셔봐. 셔봐. Rubio. Kuya beranin siya. Benim sini muni. Betul sini berani saja. Kan kameran. Naleberan mo. Kan ikaw kalay. Ang bunda. Ayan ano. Okay, kapla to lazabay na thangnang tharbay. Nung uno ta. Sopse uno ta. Ikaw sa akin không tu này cái gì. Đây, là những ta về mình đây, không có những cái gì.
गैला लाबोजों थानो मोनदों आरो सानबा थानो मोनबायना रानि दिफुआव थांनायाबो बाबु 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 बाबा गैया रानिखौ गिसिब सिबनांगौनो सिबना हो एसे लोन्थि लोन्थि बामखाबाय उनाव बामनो मोनो नङा रानि बिनानाव देलायनाया नांजोबो मोखांखौ देखायाबा आखाइजों फुदुंना लादों नै आखाइयावबो नांजोबसिगोन नै रानिनि बिफाया रानिनि हाथायानो माबाला रोजोब जाला माने एकदम फिसा हिन्जाव मोननायनि फुरथिजोंनो आरोलाय आफाया नुवाखै मालाय फिसौजो मोननानै जि खुसिखा आफाया बिराद मोसालायखादों मालाय मोननायल' लगे एजा आइ थांजोबसिगोन दिनै नायनां मोसानायखौ भिडिअ लानो मोनाखै भिडिअ लानो मोनाखै दाखालि आफाया मोसालायथारदों आरो मालाय गैला लाबोजों थानो गिसिब सिबनांगौनो सिबना हो एसे लोन्थि लोन्थि অলপ বস্তু বেছি মই এনেকৈ কৰিলে অলপ লাগিব পাৰে পাইছে না Duduk sana sini, duduk sana sini. Duduk sana sini, duduk. Benda kecil ya, hijau lah. Ini kalau di sana. Jadi kudu mana? Selang nak kan duduk. Ulah kita kon. Pun ada. Hey. Chalo, chalo. बाद में घर में मिलेंगे এখন কুছত বহাই লওক এইফালে बै जाबाय थांदों Kan aku banyak yang suka up-upnya. Rane, nggak gakobaय ना थांसै ना Tangsै tata mate. नोंबो थांफादो लांहिनाव फिसा सासे नङाबा मानसियानो Ini ada नुवाखै
आय आय मोनामदोंनो दादायानो दादा रासिरा मोनामदोंनो लांबाय आं एखेखा बिब'जों एखेथारनि गन्थंफ्रा जाबाय जाबाय थांदो दे रानि दे देनां देरबा फैदो दे आय मेगन नायलायथारदों देनां देरबा फैदो थांदो बाय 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 बायनो सुमानखांबाय दहायनो राजाया खेनसे होनबावदो ओइ जों माला बायगोनलै बिदि मा मिथिगौलै मेरला दंमोन लाब फानबा लाबोगोन ना बाबु टाटा फ्लाक्सा दंबा खाथियाव दंबा बर'नो नालाय जाबाय जाबाय दे गाखोदो दे दा लाखिनो हागोन न'नि गारि लाबोनायालाय बिराद नै बिदिनो खालायबाय थायो लाखायो राजाया आबौजों गाखोआ आबौजों गाखोहैदोब्रा नोङो आवगायाव हा बार फैया ओइ खिरखि खुलिबा बार नांगोनथ' दे दे होमबालाय गोबाबा उदैयाव नांहैगोन ना गोजोनखौ मुखा लगायना होदो खुगायाव गोजोन बाय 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 थांदो दे गासिबो थांदो दे आफा थांबाय था दे थांदो आसन्था गोलोमफ्रुजोब्बाय खोमा मानसियाबो एसि होना हो नङाबा गिसिबा खाथियाव लाखादोंना दे होमबा ओमफ्रायहाय बिसोरो जोंहानाव एसे हाबनानै थांबाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बाय बाय